थागिबि आरो ट्राइबेलखौ रैखाथि होनो थाखाय आसाम सरकारा मोनसे गोख्रों राहा लानायखौ नुनो मोनदों। थागिबि बर' हारिनि राव हारिमुखौ रैखाथि होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गोबां जौगाथायनि खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो मैया दुलाराय बाथौ गौथुमनो 2 कौटि राङारि अनसुंथाइ चेकखौ गुवाहाटीआव थानाय जीएमसी अडिटरियामाव गथायना होयो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। बे हाबाफारियाव बाहागो लाफायो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा, रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग, मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो गोबां दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।